गोसो गैयाब्लाबो लेंलांनानै जयनिं खालामदों जिएसपि दोलोआव। जयनिं जागोन होननानै जों मिथियामोन। माने जोंखौ ग्रुपनिफ्राय ग्रुप वाइसआव फैसा हरगोन होननानैसो जोंखौ लाना थांदोंमोन। जिएसपि दोलोआव इउपिपिएल दोलोनिफ्राय जयनिं जानाय खौराङा नंखाय। दोलोआव जयनिं जानाय नाथाय बे माबाया नंखाय। 25,000 रां होगोन होननानै लिंलांनानैसो जयनिं खालामदों। 25,000 अनसुंथाइ होगोन होनना लिंना लांनानैसो इसोरखौ जयनिं माबायाव जयनिं हाबाफारियाव मा खालामनाय जादों। बाक्सा जिल्ला 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय अहपानि गेलेग्रा फोथाराव मैया 29 एप्रिल जिएसपि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारिया जानानै थांदोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव फारि इउपिपिएल बीजेपी बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां सोद्रोमाफ्रा जिएसपि दोलोआव जयनिं जानाय खौरांखौ फोसावनाय नुनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारिखौनो लानानै दिनै 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय दिहिरा प्राइमारि इउपिपिएल आरो दिहिरा ब्लक इउपिपिएलआ मोनसे खेंफोरथि होनायखौ नुनो मोनो। जयनिं जानाय सुबुंफ्रा प्राइमारि आरो ब्लक इउपिपिएलआ खेंफोरथि होनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोनिफ्राय जिएसपि दोलोआव जयनिं खालामहोनाय खौराङा नंखाय। बिथांमोनखौ गोसो गैयाब्लाबो लेंलांनानैसो जयनिं जाहोदोंमोन होननानै अजद होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो आइजोफोरनि मोनसे गटआव 25,000 रां होगोन होननानै लिंलांनानैसो जयनिं जाहोदों होननानै बुंथिनायखौ नुनो मोनो। मैया 28 तारिखआव बे फिल्डआवहाय जोंखौ जयनिं जागोन होननानै जों मिथियामोन। माने जोंखौ ग्रुपनिफ्राय ग्रुप वाइसआव फैसा हरगोन होननानैसो जोंखौ लाना थांदोंमोन। बेनिफ्राय जोङो थांनानै मोनहैबाय दे जों गावजों गावनो रायलायखादों जेन'बा माबा जइन जानायनिसो बाथ्रा बुंबाय आरो जोंनियावनो एसे उसुखुथु जाखादों। थेवब्लाबोथ' जों फैफिननो हाला नालाय दा इयाव जों जइन जानो थाङाखैमोन। ग्रुपनि फैसा होगोन होननायखायसो जों थांदोंमोन आरो गासिबो ग्रुपआ जोंनि 1 नम्बर दिहिरानिफ्राय थगायनानै लांदो जोंखौ थगायनानै लांखादो। जों मिथिथाराना ओजों थांबासो थेवबो जोङो एसे मिथिथारै नङा नालाय रुलफोरखौ। ओमफ्राय थेवबो जों माथो दिनै जइननिसो बाथ्रा बुंदो बेहायलाय माथो समायखिरा लाहोलायबाय थैबायहाय जों दिनै होनना जों बुंखानाय जादों आरो मोनथिथारामोन जोङो गासिबो। नोंसोर बेसेबांसो आइजोफोरा थांदोंमोन? जोङो इयाव खमबाबो मोनसे ग्रुपआव 10 जनाव थांजोबाखैबाबो 8 जनखौ हमजायो। ग्रुपखौनो थांजोबदो आरो ग्रुपआनो थांखादों माने रावबो बेलेगा थाङाखै। ग्रुपनिफ्राय फैसा हरगोन होननाय ग्रुपआव फैसा हरो होननायखाय थांनाय जादों आरो जोंथिबो बुंनो हाला। जोंथ' दा गामि वाइसआव थानाय मानसि जोङो जेबोखौनो पार्टिनि माबाफोरखौनो जों मिथिया। गामिनि जेराव थाङो जों बेयावनो थाङो आरो गामिनि रायजो राजाजों मिलायनानै। थ' आसलते जोनोमनिफ्राय इदि बेलेगाव थांफेरखायाखैमोनबो। रायजो राजाया जिखि थाङो जों इखिनो थाङो आरो जों होनायबो नङा आरो जों जइन जानोबो थांखाथाराखैमोन। 40-35सो जागोन गारि गंसे जायखिजाया लाना थांदों। माने ग्रुपनिफ्राय ग्रुपआव इदि मोनसे ग्रुपआव इदि हरोनो फैसा हरोनो होननायखाय थांनाय जादों आरो जों गासैबो ग्रुपआनो। जों दा जेबो साना जि थांना फैबाय भुल जाबायानो जाबाय। जोंथ' मिथिया भुल जायोमोन ना मागौमोन इदि मिथिबाथ' जों थाङामोनबो। ओमफ्राय जोंहा दा जोंनि माबाखौ लागोन आरो जोंलाय मानो बेलेगाव थांनो होननानैसो जोङो इखिनियाव मोनहैबाय। नङाबा रावबो नुफेराखैबो दे जोंखौ अबावबा थांनाय इदि जों गामि वाइसनि गोजा अबेयावबादि ज' थांगोन मालाबाबो जोंखौ नुफेराखैबो रावबो खिथानोबो रोङा। नुनो मोनदोंदि दैरा प्राइमारिनिफ्राय जिएसपि दोलोआव जयनिं जानाय नाथाय बे माबाया नंखाय। मानो होनोबा इसोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय अनसुंथाइ होनो होननानैसो लेंना लांदोंमोननो। लेंना लांनानैसो इसोरखौ फान्दायनानै माने जइन जानाय मा देखायना होदो थारमाने मिथिनायाव आरो नै दा बेयाव नैबे जोंनि दैहिरा मानिफ्राय दैहिरा प्राइमारिनिफ्राय 35 जनसोआ जयनिं जादों। जयनिं जानाय खिन्थिदों खिन्थु इसोरो 35 जनाव 4 ग्रुप दंमोन मा सेल्फ हेल्प ग्रुप। बे 4 ग्रुपनो थारमाने 25,000 अनसुंथाइ होगोन होनना लेंना लांनानैसो माने इसोरखौ जयनिं हाबाफारियाव मा खालामनाय जादों। इसोरो गावसोरनि गोसो बायदि जयनिं जायाखै थारमाने बेलेगा थगायनासो लांनाय जादों। थरल' इसोरखौ अनसुंथाइ होगोन होनना लाना थांदो बेयावसो थारमाने जयनिं खालामना होदो जाहैबाय। औ जिएसपि दोलोआव जयनिं जानाया नंखाय होनना आं बुङो। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय।
गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhD नि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।